खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय दाउ आरो दाउ माने बयलार बिदिब्ला संनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि रेसिपिखौ स' गाइस नै रेडि खालामजोबना लाबाय बानलु थाइथाम पियास दरनै अलकबि आलु हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय नै बेदरा साराय जानना लाबाय संख्रि होबाय आङो गाइस नै आंना थावा दुंबाय दा पियास हरनोसै गाइस नै आंना पियासा खामबाय दा बयलारखौ हरनोसै नै दाउ बेदरखौ गाइस दिनै आं बयलारखौनो रुगारनो बावबाय बिदिनो संबाय आङो स' गाइस नै दा आङो हालदै संख्रि हरनोसै आरो हालदै संख्रि ओमफ्राय बानलुखौबो हरनोसै थाइथाम आरोना बानलुआ ओमफ्राय नै हाइजें सामब्राम गुफुर देनाय बेखौबो हरखानोसै गाइस नोंथांमोना सोरबाफोर अलकबिजों बयलारजों बा दाउ बेदरजों संनानै जाफेराखैबा जाना नायलाय ओरैबायदि गोथाव मोनगोन आरोना आंथ' जोबोद गोथाव मोनो नोंथांमोनाबो गोथाव मोननो हागौ माने संनानै जाना नायलाय जाफेराखैबा आरो जोबोद गोथाव जायो गाइस नै अलकबि आरो आलुखौ हरनोसै आरोना नायलायनोसै वाव गाइस नै बरिया हालदै नाङि बायदि नुथारदों माथो दा रेड चिली एसे धालिना होगोन र' गाइस स' गाइस नैबेखौ सालाद बानायनो नागिरदों आरोना ये बिट आरो गाजर बानलु दुन्दिया बेजोंल' सालाद खालामसै आरो नै गाइस दा आं एसे पेकेटनि मस्लाफोर होनि आरोना बेयाव आं सामब्राम गुफुर आरो हाइजेंल'सो होदों नालाय गाइस एसे पेकेटनि मस्लाफोर होनि जीरा ये दुन्दिया चिकेन मसाला एसे होनि रेड चिल्ली गैला खोमा जि गोथाव नुखाबाय नायलाय गाइस स' गाइस नै ओंख्रियाव दै होनोसै आरोना ओंख्रियाव दै होनोसै दै गुदुंसो होगोन आरोना गाइस नै ओरैजाय सालाद खालामगासिनो मिस्टारा बिट एन्ड गाजर नैयो माबाया पियास बिलाइया बरिया बानायगासिनो वाव गाइस नै आंना ओंख्रिया जि बरिया गोदौगासिनो गाइस वाव होदो अलकबियालाय बरिया मोनखाबायलै अलकबिया नै नै गाइस ओंख्रिया बरियानो मोनबाय आंनि बयलार अलकबि आलुआ
Guys nih, dundianोसै. Wow. Is masih borianोसै. जानो लुगैदोंना लुगैयाखै guys? जि गोथाव नुखादोंना अयथासार गोथाव नुखादों. वाह. आंथ' जि जानो लुगैखाबाय. आहा guys. Guys नै आंना ओंख्रिया जि गोथाव नुबायना आयौ मोनबाय नै इस मासे गोथाव टेस्टी नुखाबायलै वाव सोर फैदोंलायनो ओमफ्राय नै इयो जाहैबाय सालादा बिट आरो गाजर इयो जाहैबाय ना बिदैया नै सालाद बेदरखौ लानोसै लाजोबबाय नै गाइस बरियानो जानोसै आलु बिदिसो जागोन आङो दिनै बेखौथ' बुंलायनोनो नाङा आं संनाय नालाय बिखा guys जाखांनानै थोरसि लथा गासैखौबो सुखांजोबबाय guys नै इयाव जाब्रा जाब्रिथार ओंखायनो आं इयाव फैफिनबाय guys नोंथांमोना दिनैनि आंनि सिम्पल रेसिपिखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो So guys बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल